खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय जाबाय दा जों बेरायनो फैदों जोंनि भुटान सार्केलनि सिंस्पिरिसम टीमनिफ्राय नैबे मैनागुरियाव नोंथांमोनाबो नायलांनो हासिगोन नायलांदो लकेसनफोरखौ भिउफ्राथ' मोजाङानोमोन एसे लाजागोन जायगाया नायनांगौ बेवहाय आरो जों बेरायगासिनो दं हेल ब्रिज माबा होनलाय आब' दे आंनि चेनेलखौ बे फंबाय स्कुलनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो एन्ड लाइक एन्ड शेयारबो खालामना हो Saleh, Yang boleh, gaya. Ore. Oh, bicara kasih tahu. Saleh, neng beku mak kalau naik deng. Beku ngobrol di sana gue hijau hut lagi deng. Hijau aja. Ayo hijau. Beta Mikael aku जोलाय दे जोलाय हामा जोलायनो हामा हामाने आब' मा जादों ओमफ्राय नि बरा जादों जायै जाजोबबाय 100 थाखानिमोन दा जोबबायानो प्लास्टिकसोमोन नोंबो जादों होय आं जायाखै मानो जादों जासाबबाय पकरा बे दारिगोन नोंसोर मोनजानाय नंला दे सोर जाया बै बादाखौ मोननोल' जादों Sayo harganya nenggot sudah ada musuh ini chicken pokora dan berani tangasnya dong wah nani mana selfie lananya wah मा खालामनो नागिरदों मा खालामदों नों फन नै लोगो हरदों हेल' मा गामि मोनलाय बियो मैनागुरि दे लारि थादो दे लारि नों थाया मन मानेना सिंगेल गोजा सोरबाफोरनो नांगौबा सिंगेल गोजा खेबसेना मानि जिरायला केमेराजों खेबलाय उनाव लाइन थानायबाव बाप हालाफ्रा डेन्जार गोरों माथो बाप सासेयाबो आयु
Awo aktris जासिगोननो बावैसो नुनो मोन आंनि माबा माबासो नङा नामालाय माथो एल'मोन नामालाय दे साइडाव लांदो आब' हेलो दामग्रा देग्रा दानो सेटिं बानायगासिनो दं प्रग्रामखौ जागायनो संगासिनो दं ओंखाम ओंख्रि आलु जहल मा बुस्थु ayo aktrisnya awak bogri jadang bogri Deh ada mama anda. Ada mama kan. Jangan nih bau mana? Mwinaguri. Ada mama anda. Mana gil bris Apa apa mama? Namanya ada mama Ada Naik bae jaga itu proses Charlie. Baik ya leader puni. Bisa kelamaan ya bae. Tapi kita ada nggak jeng? Deh ada orang. Alok balik bikin jangan naik. IT fuel naik gue sen baik. Sen kayu. Sen kayu ke sana. Kapan nggak pernah jauh nak? Dah mampu belum menawan. Di kabut saya. 수준의 등세 희망도 오면 너홀로 나이니 아이가 나이니 아버러 쿵나이니 시와왕하 수준의 등세 희망도 오면
Hãy subscribe